Hi everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दिनैथ' आमथिसुवा ना ओमफ्राय दिनै आमथिसुवायावथ' बयबो फिथाइ सामथाइ जाखायो बिदिनो खान्थाल थाइजौ आनारस बयबो जाखायो आरो बयबो गोथाव मोनखायो ओमफ्राय दिनै आं बेनिनो भिडिअ लानानै फैदों आमथिसुवानि दिनै जोंहाबो बिदिनो थाइजौ ओमफ्राय आनारस जानोसै आमथिसुवानि नामावहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबानो जाबाय आनारस हाबाय आनारसजों थाइजौजों खान्थाल गैया थाइजौआबो गोथांसोमोनदां नै दाखालिनो लाबोनायमोन ओमफ्राय फ्रिजआव दोनबाय थादोंमोन एसे मोनफ्रामबाय खान्थाला दङ ओमफ्राय दाखालि बायनायमोन खिन्थु खान्थाला मोनबायना मोननायखौ जानो बायो ओंखायनो खान्थालखौ जाला आनारसजों थाइजौजोंखौनो जानोसै आनारसखौ हाखांबाय जानोसै एबार ओमफ्राय थाइजौआ बांद्राय मोनाखै गोथाङैनो दङ ओंखायनो थाइजौखौ जाथ'ला आनारसखौसो जानोसै आं जाग्रोनोसै एबार आनारसखौ हाननानै आंनो फार्स्ट जानोसै जाग्रोनोसै बिस्रा दाहाय जाग्रोनो आबैमोना मामोना मादैमोना ओमफ्राय आं जाग्रोनोसै नोंथांमोनहाबो सोर सोर आमथिसुवायाव मा मा फिथाइ जादों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गोदैथार जि गोदै थाइजौखौथ' जानाय जायासै थाइजौआ गोथांसो ओमफ्राय बांद्रायबो मोनाखै नालाय ओंखायनो जाथ'ला थाइजौखौ नोंथांमोना सोर मा मा जादों आंनो कमेन्टआवसो खोन्थाहरबानो जाबाय एबार राननोसै आनारस दहाय आं जाखांबायमोन एबार आबैमोन जासिगोन आं टेस्टि होनबाय दे खेलु देखिबे आरि जि गरमखा आयु सान्दुङा दाखालिफोर जि अखा हानानै एसे थान्दा जादोंमोन ओमफ्राय अखायाबो हाबाथाय हाबाय जि रेस्ट गैयै हायो ओमफ्राय नै दा सान्दुं दुंलायबायना ओमफ्राय सान्दुङाबो असान्थि आयु थानो हालायलायै मा जानांगौ बिदिजों अभारखा अखा हाबाबो बांद्राय गेल गेल लेथ्रा मोनो ओमफ्राय नै दा सान्दुं दुंबाय सान्दुंबाबो थानो उसुखुथु जायो थानो सुखुवा मा खालामगोन मा मागोन मोनो उन्दुनानैबो थानो बायो एफा गरमावलाय बोरै उन्दुनो ओमफ्राय अखा हाबा थान्दा आरो